बिसोरथ' आं दहायनो होनखाबाय खर' गैयै खांख्राइ खांख्राइया जेरै खर' गैया बिस्रा मेलेम गैया। महिलारि सारा सासे खांख्राइ बेना बिथांना खर' गैया। मुनमुन ब्रह्म बिथाङाबो खर' गैया। खाम्फा बरगयारि बिथाङाबो खर' गैया। लोगोसेनो जोंहा दुर्गा दास बर' बिथाङाबो खर' गैया। सायख'थिनि सिगां नोंथाङा जुदि हार्टनि प्रब्लेमफोर दङबा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव हेल' एसपि ब्लगआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना थाग्रोबाय। दिनै सावरायनो थांगासिनो दङ नैबे टपिकआवहाय मा टपिक नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। मानगोनां जोंहा एम रन्जित बसुमतारी सारा जोबोद मोनसे इम्परटेन्ट टपिक लानानै फैदों आरो आसा खालामदों बिथाङा बेबायदि टपिक लाबोबाय थायोब्ला जोंबो मटिभेट जायो बा हेल्प मोनो बा माखासे कन्टेन्ट क्रियेट खालामनो थाखाय खाबुबो मोनो। बेनि थाखायनो आङो सार बिथांखौहाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आंनि फारसेनिफ्राय। दिनै समावहाय बिपिएफ दोलोनि गासिबो दैदेनगिरिफोरा खांख्राइजोब आरो बिथांमोनाहाय खर' गैया। खांख्राइया जेरै खर' गैया होनना बुंदों। स' नैबेखौहाय लानानै आङो गुगोलाव एसे रिसार्च खालामनानै नायफ्लांबाय आरो बेवहाय नुबाय मा खांख्राइया थारैनो खर' दंमारोना गैया। नाथाय बेयाव गुगोलासो नंखाय बुंखो ना माखो जोंहा गुनि गियानि सासेल' नायल' जाल' फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिटिआरनि एम रन्जित सार बसुमतारी बिथां बुंनायाथ' सैथोआनो जायो। स' बिनिखायनो अब्लाबो 100% सियर जाथारनो थाखाय नायबाय ओमफ्राय बाव नुबाय मा खोथाया दानाबा एसे उल्थासो जाफैबाय। स' बेनो जाहैबाय जों नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दङ। सेफाल'थरेक्स होननाय मोनसे बाहागोआवहाय खांख्राइनि गोनांथार माने सेन्सिटिभ जिथु खर' आरो हार्ट, खर' आरो बिखा नैबेयो बे भाइटेल पार्टस जायखौ बुंनांगौ भाइटेल अर्गेन्स नैबेफोरो बिदिनो कलेस्टरेल सेफाल'थरेक्स बे बाहागोनि सिङावहाय खर'बो नुनो मोनो, लोगोसेनो बिखाबो थायो, ब्लाडारबो थायो आरो बिदिनो भाइटेल अर्गेन्सफोराहाय नैबेजों प्रटेक्टेड जानानै थायो आरो। स' खांख्राइया जों मा मोनथिगो दा खांख्राइया मेलेम दङ, खांख्राइया खर'बो दङ। स' जोंहा मानगोनां एम रन्जित सारा बोरैबासो बुंफ्लांबाय नामा। आच्छा जियानो हक दा आं बुंनो सानदों जोंहा मानगोनां हाग्रा महिलारि सारा सासे खांख्राइ बेना बिथांना खर' गैया। मुनमुन ब्रह्म बिथाङाबो खर' गैया। खाम्फा बरगयारि बिथाङाबो खर' गैया। लोगोसेनो जोंहा दुर्गा दास बर' बिथाङाबो खर' गैया आरो बिथांजों लोगोसे चरन बर' बिथाङाबो खर' गैया। बिदिनो गोबां दैदेनगिरि कास्टम बसुमतारी आदा बिथाङाबो टाइटेलखौ मोनसिगोन दिनै बिथाङा बिपिएफ दोलोआव जयनिं जाबाय नालाय। लैहोर लैहोर बिथाङाबो खर' गैया। जोंहा बिक्रम दैमारि आदायाबो खर' गैया। बिनि थाखायनो बिथाङा गोबां माखासे इस्युसफोरखौ लाना फैबाय थायो रायजो राजाफोरनि सेरावहाय, जेरावनाखि बिथाङा जोबोद गोनांथार माखासे इनफरमेसनखौ शेयार खालामो। मा जादों मा जायाखै नैबेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय बिथांना खर' गैया। स' बिदिनो फैबाय थानाय समाव जोंहा बिजाथि जानो थांगासिनो नैबे रिहन दैमारि सार बिथांनाबो खर' गैला। बिथांनो जों मानो भट होनो नङा होमब्ला? नाथाय मानो होनांगौ मानो होनाङा मोजां मोनसे इम्पेक्ट बिथाङा दिनै बयनिबो सिगाङाव सोराङाव लाबोना होदों। नाथाय आं बेखौ एसे गोथौयै रायजो राजा नोंथांमोननो फोरमायना होनो थांगासिनो दङ। गोथौयै एक्सप्लेन खालामनो नागिरदों नैबे खांख्राइ सोदोबा मा, खांख्राइया बेसेबां गोनां जोंनि थाखाय आरो बेसेबां इम्परटेन्ट आरो खांख्राइजों जोङो मा मा गुन मोननो हायो, खांख्राइजों जों मा सोलोंनो हायो नैबेफोरखौ दिनैनि भिडिअ सावरायनो थांगासिनो दं। थांनाय भिडिअफोराव बिथाङा बुंदोंमोन मा खांख्राइ जायनाखि बाल्थिंनि खांख्राइ होनानै बिथाङा फोरमायखांबाय आरो नैबे नैथि खेबनि थाखाय बिथाङा एबाराव बिपिएफ दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि लिडारफोराहाय खर'आनो गैया जाहैबाय। जेरै खांख्राइया खर' गैया बिथांमोना खांख्राइ जेरावनाखि ब्रेन गैया होनना बुंदों। नाथाय नोंथांमोना मिथिगौ बयबो खांख्राइ बाथोन जाफेरबाय आरो जोबोद फेमास खांख्राइ बाथोन होनब्ला जोंनि नाफामफोरनि थाखाय। खांख्राइनि मेलेमा बेसेबांदि गोथाव, बेसेबांदि मिलौदो, बेसेबांदि मिलौ होयो नङा होमबा। मोनसे खोथाया रोखा, आं खावलायो जोंहा मानगोनां एम रन्जित सारखौ बिसायख'थिनि सिगां नोंथाङा जुदि हार्टनि प्रब्लेमफोर दङबा हाजासे खांख्राइखौहाय बुथुम बाथोन देनानै सानफ्रोमबो फुंनि बेलासिनि जाबाय थानांगौ। मानोना खांख्राइयाव ओरैबायदि गुन मोनसे दङ, बेवहाय गोबां माने कलेस्ट्रल लेभेलखौ ल' खालामनायनि थाखाय बा रिडिउस खालामनायनि थाखाय बेयाव माखासे प्रटिन दङ आरो बेजों लोगोसे गोबां गोनांथार हार्टनि हेल्थखौहाय इमप्रुभ खालामनो थाखाय बेयाव ओमेगा 3 फेटि एसिड होनाय मोनसे जिंक, प्रटिन नैबेफोरखौ मोननो हायो हार्टखौहाय इमप्रुभ खालामनो थाखाय। आरो बियो हार्ट एटेक सोरहाबा दङब्ला नैबेफोरखौ स्ट्रक जानायनिफ्राय रैखाथिबो होनो हायो। स' जोङो मिथिबाय हार्टआ जोबोद इम्परटेन्ट।
बे बेलायाव ओंखायनो क्रेबा जोबोद गोनांथार जानानै फैयो जोङो आरो मिथिगौ खांख्राइनि खर'खौ जानला मोनला नुवा खांख्राइनि खर'आ जोबोद सिङाव थायो आरो खांख्राइनि ब्रेनाबो जोबोद गोथौ जोङो सानबाबो सानथ्र' हाया बेनिखायनो दिनै एम रन्जित सारा एसे सोमोनांदों खांख्राइनि खर'आ बहा दङ बा हाग्रामा महिलारि सार बिथांनि खर'आ दासान्दि बहा दङ बिथाङा हमदांना मोनाखै बिनि थाखायनो खांख्राइजों रुजुदों होननानै आं बुंनो सानदों जानो हक मोजां टाइटेल होदों आरो मोजां एग्जाम्पल मोनसे होलांबाय बिथाङा आं बेखौ रायजो राजा नोंथांमोननो एसे गुवारै फुवारनानै डिटेल्सै फोरमायहरबाय स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामहरदो बेनि फारसे राइट एन्ड कमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव जेब्लायबो अपेन हरनानै दोननो हागोन खांख्राइनि खर'खौथ' मोनबाय सेफाल'थरेक्स होननाय नैबे मोनसे बाहागोआव खर' आरो हार्ट बिदिनो ब्लाडार गोनां भाइटेल अर्गेन्सफोराहाय बे सिङाव प्रटेक्टेड थायो माने हाग्रामा सारा दिनैनि समाव खांख्राइबा बिथांनि खर'आ गैयाबा दङ नाथाय बियो जोबोद प्रटेक्टेड जानानै दङ गोबां रायजो राजाफोरनि अनसायनायजों सार हाग्रामा महिलारि मुनमुन ब्रह्म बिथां रिहन दैमारि सार आरो लोगोसे खाम्फा बरगयारि सार बिक्रम दैमारि आदा लैहोर बिथांमोन कास्टम बसुमतारी आदामोननि खांख्राइया माने खांख्राइनि खर'आ जोबोद प्रटेक्टेड जानानै दङ बिथांमोननि खर'खौ बिथांमोना जोंहा रुलिं गभर्नमेन्टनि माखासे नैबे एम रन्जित सार बिथांमोना नागिरना मोनाखै बेनिखायनो दिनै स्ट्रक जाहां जादोंदां बिथांमोना खांख्राइनि खर'खौ नागिरना मोनैलाय दिनै सेफाल'थरेक्सनि बाहागोआनो जाहैबाय गासैबो बिपिएफ दोलोखौ अनसायग्रा रायजो राजा बिथांमोन दिनै हाग्रामा महिलारिनि ब्रेन हाग्रामा महिलारि सारनि खर'खौ दिनै प्रटेक्शन होनानै दोनदों नङासै होनबा स' बिसोरनोसै लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन भिडिअनि गेजेराव माबाफोर भुल बुंलांबायबा निमाहा होब्लानो जाबाय दिनै एसे जोंहा मानगोनां एम रन्जित सारा जेब्लायबो खांख्राइ माबा एन्जर माब्लाबा दाउ बायदिसिना जाग्रा मुवा बेसादजों रुजुबाय थानायखाय दिनै भिडिअखौ इनफर्मेटिभबो खांख्राइनिफ्राय जों मा मोनो मा मोना नैबेफोरखौ नोंथांमोननि सेराव फोरमायहरनाय जाबाय नोंथांमोना बिथां बुंनाय क्लिप्सखौबो नायलांनो हागोन आं जोबथारनायाव होलांसिगोन एसे कमेडि टाइपनि जाबाय गाज्रि दा मोनसै आरो फिन खनसे लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय बिसोरथ' आं दहायनो होनखाबाय खर' गैयै खांख्राइया जेरै खर' गैया बिस्रा मेलेम गैया खांख्राइया जेरै 10टा आथिं दङ 10टा आथिंजों बबेबा मासे खांख्राइया जुदि गोजौआव मानखोनानै जौखोलांनो नागिरोब्ला बेफोरबायदिनो खालामो मालाबा बियो बर'नि जौगानायखौ नागिरदोंमोन नामा बिपिएफआ मालाबा बिपिएफआ बर' अना बर' खौसे जाथों इउनाइटेडलि समाज दाथों होनना नागिरोमोन नामा बिसोरो देगारसो सुयोमोन नंखायनो बिपिएफनि साफ्रोमबो लिडारानो माफा खर' गैयै खांख्राइ हाग्रामा मुनमुन ब्रह्म बिसोरथ' आं दहायनो होनखाबाय खर' गैयै खांख्राइ